खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउट्युब फाग्ला चेनेलाव गासिखौबो बरायग्रोनाय थाबाय। स' लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान सावथुननि मोनसे आपडेट लानानै फैदों। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। स' लोगोफोर जाम्बि प्रडाक्शनजों दिहुनजानाय सायखं सावथुननि शुटिंखौ जागायबाय होननानै बुंदों जोंहा बे सावथुननिनो गुबै फावखुंग्रि आब' हेलेना दैमारिया। स' लोगोफोर आब' हेलेना दैमारिया बे सावथुननि बागै मा बुंदों आरो स्क्रिप्टखौ सोर लिरदों एसे खोनासंदोनि। स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। माइनावस्रि हालामाव फार्स्ट टाइम राङापारा आगोलाव फैखांबाय खिन्थु बिथिं फैयाखैमोन। जायगाफोराबो बिराद समायना, शुटिंनि थाखाय माने मोनसे पारफेक्ट लकेशन होननानै आं सानो आरो। थ' ओरैनो सायखं सावथुननि जिथु मुहुरत बे जानानै थांबाय, मोजाङै मोजांनो जानानै थांबाय। ओमफ्राय दिनैनिफ्राय जोंना शुट स्टार्ट जागोन। दिनै डे 1खौनो होनजायो। दिनैनिफ्राय 20-25 डेजनि गेजेराव जोंना शुटिंआ जोबनांगौ। एक्साइटेड जानानै दं आंबो बिराद बे सायखं सावथुनाव बे रलखौ खालामनो थाखाय, मानोना बे होननो थाङोबा जोंहा आंनि फेभरेटखौनो होनजायो पंकज लाहारी सार। बिथांनि सावथुनाव आं सिगाङावबो मावखांबाय गान्जा फाग्ला, बेनि उनाव बे नेक्स्ट प्रजेक्ट। आं अलवेज एक्साइटेड जानानै थाखायो पंकज लाहारी सारनि स्क्रिप्टआव मावनो थाखाय। बे बारावबो बिराद एक्साइटेड आरो आसा खालामो बे बारावबो गान्जा फाग्लाखौ जेरैबायदि रायजोफोरा अनसायदों बे बारावबो जोंनि सायखं सावथुनखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय आरो। सनितपुराव बे आंनि फार्स्ट, आसा खालामो रायजोफोरनिफ्रायबो मदद मोनगोन होननानै। आंजों लोगोसे लिड दङ आदा अम प्रकाश खेरखातारिया थाफागोन। आदा अम प्रकाशनि अपोजिटआव आं खालामनो मोनगोन, बेखायनो आरो बांसिन एक्साइटेड बाव आरो। थेंक इउ। दा नैबे सायखं मुंनि सावथुनफ्रा जाबाय आदा पंकज लाहारी स्ट'रि बिनि। दा बे सावथुनखौ जोङो गोबां मोजां मोनो स्ट'रिखौ। ओमफ्राय जेनेबा ओरैनो मोजां खालामनाय हिसाबैनो जों जेनेबा प्रफेसनेल आर्टिस्ट हिसाबै आब' हेलेना दङ, बेनिफ्राय आदा अम प्रकाश मेन रल हिर', ओमफ्राय बाखि आर्टिस्ट दङ ओरैनो जेनेबा बेखौ उनाव मिथिलांसिगोन। ओमफ्राय मोजाङैनो मोजां दिहुननो नाजानि, ओमफ्राय बयनिबो अननायखौ एसे लुबैयो जे सापर्ट होथों, जे मोजाङै मोजां दिहुनलांनो हाथों होनो बेखौनो बयनिसिमबो खावलायो। बेनो आं बे सावथुननि बागैथ' जेनेबा जों सिगाङावबो बिदि मार्केट खालामबोबायमोन। देग्लायबो जेन जों मोजां दिहुननानै जेन सावथुनखौ रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनो हायोब्ला बा दिन्थिलांगोन सानदों। बेखायनो रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनानै जों मोजाङै मोजां गावनि जेनेबा डिस्ट्रिक्टजों लोगोसे सारा आसाम बा सारा बर' रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिनानै मोजाङै मोजां फिथाइखौ होनो जों सानदों आरो। जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे सनितपुर जिल्ला बेवहाय आं थांनाय बोसोरावबो खालामफैदोंमोन मोनसे, जोंहा बे बिरफं फंबायनिनो अख्रांनि हाथरखि होननाय। ओमफ्राय बेबो साक्सेस जादोंमोन गोबां। एबार जों बिनिख्रुइबो बांसिन मोजाङै खालामनो हागोनखौ मिजिंथिदों। मानोना बांसिन आरो जोंहा मोजां सिन आर्टिस्टनि बे प्रडाक्सनाव दा मोनबावनो हादों जोङो। गुबुन फारसेथिं स्ट'रि स्क्रिप्ट जायखौ पंकज लाहारी बिथांखौ बयबो सिनायो, आरो बिथांनि स्ट'रि स्क्रिप्टआ दासान्दि माने गोबां रायजोफोरजों अनसायजाबोखादों सिगांनिफ्रायनो। दा बिथांबायदिनि स्क्रिप्टखौ जों दिनै मोननो हादों, बेबो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। ओमफ्राय आसा खालामो सावथुना मोजां जागोन। गुबुन फारसेथिं जाय समाजजों गोरोबनाय समाजारि बेफोरबायदि जाथाया मोगथां मुलुगाव जाथावो आरो जादोंबो, मोनसे समाव जादोंमोनबो। स' नैफोरबायदि जिथु जोंनि गेजेराव सोलिनाय माने माहारियारि मोनसे जेंनायानो बेबो। थिग बेफोरबायदि जाथायनि सायाव जों एसे नोजोर बोनानै नैबे सावथुनखौ दिहुननो आखायाव लानाय जादों आरो। ओरैनोथ' जों सावथुन होनना बुंनाय लोगो लोगोनो जोंहाथ' गिबियै रायजो राजानि मददखौ जों नांखाथारगोन। बिथांमोननि बोर नङाबा जों मालाबाबो साक्सेस जानो हाया। रायजो राजा आरो बिथांमोनखौ गोजोन होनो हानायानो जोंनि थांखि जानोबो नांगौ। बिथांमोनखौ गोजोन होनो हायोबासो जोंबो साक्सेस होनना सानना लानो हायो। आसा खालामदों बिथांमोना निस्सय अनसायगोन, आरो सावथुनखौबो जोंबो बेबायदिसो बानायखानांगोन जाहाथे बिथांमोना अनसायो। ओरैनो जानला मानलाबाथ' बबाव जानो, बेनिखायनो आसा खालामदों बिथांमोना निस्सय अनसायगोन। लकेसन हिसाबै जों ओरै खाथि खाला जोंहा नैबे खाथियावनो माबा मोनसे हादान दङ, लाइगांपारा, बेवहाय लानाय जागोन माखासेखौ। आरो माखासेया नैबे जोंहा माइनावस्रिनि खाथि खालानो लानाय जागोन। बेखिनियाव जों फोजोबनो हागोन। आङो सानो जिहेथु बे स्ट'रिया बर' हारिनि सेन्टिमेन्टजों सोमोन्दो थानाय मोनसे स्ट'रि नालाय, जेरैबाबो आङो सानदों मा रायजोफोरनिफ्राय मोजां फिडबेक मोनगोन आरो। माने
जाबायदि मोनसे स्ट'रि लिरनाय जादों बे स्ट'रिया सरासनस्रायै मोनसे समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जाबाय थायोमोन आरो ओंखायनो जिहेथु बे मोनसे स्ट'रिया जाथिजों सेन्टिमेन्ट थानाय नालाय मोजां फिडबेकखौ मोनगोन होननानै आं सानो स्ट'रिया बिदिनो आरो मोनसे समाव जाबायदिहाय थारमाने नंनायनि नङैनि जोंनि बर' जोहोलावफोरखौ माने साजाय माने सरकारनि मानसिफोरा सिथारखुमादोंमोन बेनि सायाव सोनारनानै बे स्ट'रिखौ लिरनाय जादों आरो स्ट'रि लिरनायावथ' एसे खस्थ' जाखायो सान हर उन्दुनाय गैयाजासे लिरनो गोनां जायो बेखौ आं एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला खम समनि गेजेरावनो दिहुननाय जादों जिहेतु बिरफुं फंबाया आंनो बांद्राय सम होआखिसै थारमाने शुटिंनि जास्ट 1 मान्थ सिगांल' फोरमायनाय जादोंमोन आरो खोथाखौ आं 1 मान्थनि गेजेरावनो माने सान हर नाजाथाबनानै बे स्ट'रिखौ दिहुनदों आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो मिथिबाय जानांगौ आरो बुजि मोनबाय जे बे फिल्मनि सावथुननि गुबै फावखुंग्रि आरो फावखुंगुरखौ लोगोसे आरो बे सावथुननि स्क्रिप्टखौ सोर लिरदों आरो डिरेक्सन सोर होगोन स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनबाय स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ गोदान नायफैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोसे आरो लाइक शेयार कमेन्ट खालामदो स' लोगोफोर बाय बाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लाभ इउ अल बाय थेंक इउ स' माच